बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बोथोरनि गरमनि थाखाय 1000 सुबुंनि जिउ गोमानांदों। बुहुमा जोबस्रांनायनिफ्राय बासायनानै थागोन ना थाला बे सोंथिखौ बेनि थाखायनो खालामनांगौ जादों दि बुहुमनि गासैबो हादोरावनो बिदुङा सानफा एफा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। गरमजों सुबुं माहारिजों लोगोसे जिब जुनारफोरा गरमनि बिदुङा बांद्राय जानायनि थाखाय गावनो गाव अर नांनानै गोबां सुबुंजों लोगोसे रोजा रोजा जिब जुनारनि जिउ जोबनांदों। बे समाव भारतनि अनगायैबो जाय जायगायाव अरायसम गुसुजों साग्लोबनानै थायो बैफोरबायदि जायगायावबो 40 डिग्री सेल्सियास जानानै गावनो गाव न' बाङाव अर नांनानै सुबुंफोरनि जिउ खहा जानांदों। बेबायदिनो इउरपआव साननि बिदुंनि गरमजों अर खामनानै 1000 सुबुंनि जिउ खहा आरो गोबां जिब जुनारफोरनि जिउ खहा जादों। इउरपनि बे खौरांखौ नासानिफ्रायबो फोसावनाय जादों। लोगोसे गुसु हादर इंलेन्डआवबो गरमनि थाखायनो गावनो गाव बिफां लाइफां अर नांनो हमदों। जोंनि रायजोआवबो बेबायदि थासारिया जानो हमगासिनो दङ। गोजोनथाव खौरां नोंथांनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय फैगासिनो गोदान खाबु बडलेण्ड गट टेलेन्ट गोजौसिन जौसाङाव दिन्थिनायनि खाबु बिटिआरआव बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2आ फिन सौफैगासिनो नोंथांनो गोदान खाबु लाना जाय जौसाङाव नोंथाङा गावनि गुनगोनां रोंगौथिखौ दिन्थिनो हागोन। जानो गोनां बडलेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 निनो अडिशननि अक्ट'खौबो थि खालामनानै होखानाय जाबाय। फारि बायदियै फैगौ 25 जुलाइ दाननिफ्राय लानानै 2 आगस्त खालारसिम मख'नाय जायगाफोराव लानाय जागोन। मख'जाथावदि अडिशन रेजिस्ट्रेशननि खालामनो थाखाय 8399890945 9101102339 आरो 9577573499 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।